जोङो आसामनि मोन 26 अर्गेनाइजेशननि मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेशन सिसिटुआ कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गेनाइजेशन्स आसामनि आह्वानाव मोनसे मास गेदारिं मोनसे गणसमावेश सनापुर मिनि स्टेडियामाव जागासिनो आरो बे मास गेदारिंनि थ्रुयै जोङो आसामनि मोनद' हारिनि ट्राइबल स्टेटासखौ बिरोध खालामदों जों अपोज खालामदों vehemently अपोज खालामदों आरो बे अपोजिशना अनइक्विवोकल अपोजिशन आसामनि गासै रिकगनाइज सेटल ट्राइबफोरा बेखौ अपोज खालामो मानोना बे मोनद' एडभान्स आरो पपुलास ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय ट्राइबेलफोरा बिथांमोननि पलिटिकल राइट्स बा एडुकेशनल राइट्स सशियल राइट्स कालचारेल राइट्स एबा कन्स्टिट्यूशनल राइट्स निफ्राय आरो फिन खेबसे डिप्राइभ जाबावगोन खहा जागोन गोबां खहा जागोन थारमाने 96 आव मोनसेल' हारिखौ एसटी खालामनाय समाव जोंनि थाखाय थाखानाय एसटीपी नि थाखाय थाखानाय मेडिकल कलेज इंजिनियरिंग कलेज आयुर्वेदिक कलेज आरो गोबां हायर एडुकेशननि जेसेबां रिजार्भ सीटाव 80 to 90% राजबंशीनि स्टुडेन्टफोरा सेनानै लाजोबदोंमोन आरो माजुलि एसटी रिजार्भ सीट एसेम्बली बै सीटनिफ्रायबो करुणा दत्त नामनि सासे एमएलए देरहानो हादोंमोन गतिके दाथ' आहमफोराबो आहम सुतिया आरो आदिबासीफोर बाति ट्राइब बेसोर जाबाय पपुलास ग्रुप आरो एडभान्स ग्रुप बे ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला जों जोबस्रांलांगोन जोंनि पलिटिकल रिप्रेजेन्टेशना लासै लासै गैया जालांगोन आरो दा बे 6 शिड्यूलनि अट'नमियानो जा बा आन्डार स्टेट एक्ट अट'नमास काउन्सिलानो जा मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलनि रिजार्भ सीटफोराव बै मोनद' हारिनि केन्डिडेटफोरा कन्टेस्ट खालामनो हागोन कारण गभर्नमेन्ट अफ इन्डियाआव बा माने कन्स्टिट्यूशन अफ इन्डियाआव ट्राइबेलनि गेजेराव डिफारेन्सिएशन थाया प्रभेद थाया बे एसटी ए एसटी बी हिसाबै केटेगराइज खालामनो हाया एसटी एसटीआनोखा ओंखायनो जोंहा मा जागोन जों जब मोननो थाखायबो कम्पिट खालामनो हानाय नङागोन आरो पलिटिकली टोटली जों डिप्राइभ जागोन आरो हायर एडुकेशनाव जोङो तमाम डिप्राइभ जागोन ऑल इंडिया लेवलनि जेसेबां कम्पिटिटिभ एग्जामिनेशन जोङो माने कम्पिट खालामनो हानाय नङागोन The competition will be between Minas of Rajasthan and mainstream Assamese society. तारमाने बिसोर तो mainstream society आरो mainstream आसामनि mainstream society को जेब्लायबो ट्राइबल स्टेटास होफेराखै इभेन इंराजाबो बे mainstream society फोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेटिव सिस्टेम होआखै माने आलादा एडमिनिस्ट्रेटिव सिस्टेम बिथांमोना दानानै होआखै दा बे जाबाय आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि बे कन्सपिरेसिखौ जेरैखि जाया जों होबथानांगोन जों खौसे जाना होबथानांगोन आरो सिसिट'या बे खामानिखौनो जों मावगासिनो मोनद' हारिखौ जुदि माने एसटी खालामोब्ला आसाम रायजोआवबो एसटी रायजो हिसाबै गनायथि मोनगोन होननानै बिथांमोना बोरै मोनो इन्डियान कन्स्टिट्यूशनाव बेफोरबायदि कुनु प्रभिजन गैया ट्राइबल स्टेट हिसाबै इन्डियान कन्स्टिट्यूशनाव गैया ट्राइबल पपुलेटेड बा ट्राइबल डमिनेटेड स्टेट थानो हानाय किन्तु दासिमनो ट्राइबल स्टेट होननानै जा इन्डियान कन्स्टिट्यूशनाव गैया आरो बे धारणाया जाबाय बे काल्पनिक मोनसे धारणा आरो बे धारणाखौ मानसिफोरनि खर'आव सोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि दङ दा बिथांमोना जिहेतु नैबे मोनसे बिराद थासारि जुबिन गार्डखौ लानानै बे जुबिन गार्डनि जि माने रिजार्भ खालामनाय बेखौ होबथानो थाखायसो नैबे द' हारिखौ माने जनजातिकरण खालामनायनि मोनसे राइज खालामदोंमोन लिगेल अंक बिथांमोना मा दं जों मिथिया जोंनि बाथ्राया जाबाय मा जोंनि मिनिमाम कन्स्टिट्यूशनल राइट्सआ प्रोटेक्ट जानांगौ सोर पलिटिकल पार्टिया रुल खालामगोन सोर इलेक्शनाव जेनगोन सोर माबा देरहागोन बा माबानिया जुबिन गार्डनि थैनायनि उनाव मा पलिटिकल सिचुएशन जोंहा बे मेटार नङा जोंनि मेटारा जाबाय द एक्जिस्टिं जोंनि ट्राइबेलफोरनि बेनिफिट खिनिया खहा जानो नाङा दा नुबाय जिहेतु पपुलास हारिखौ जेनेबा बिथांमोन जुदि एसटी खालामनानै दिनै देरहालांनायनि बेबायदि मोनसे माबा दङ नामा आरो एसटीनि बिथांमोना सर्ट टार्म पलिसि थानोबो हानाय माने सर्ट टार्म पलिटिकल गेननि थाखाय कन्सपिरेसि खालामनोबो हायो बा माने स्ट्रेटेजिबो थानो हानाय जे मोनद' हारिखौ एसटी खालामनानै भोटखौ मोनजोबगोन होननानै किन्तु सब भोटथ' बिजेपिआ मोनजोबा कंग्रेसआबोथ' मोनगोन गुबुन गुबुन पलिटिकल माने माबाफोराबो हान्जाफोराबोथ' भोटखौ मोनगोन गतिके मेजर शेयारखौ बिथांमोना मोनगोन होननानै बोरै बुंनो हादों
आरो बेखौ स्टार्टिं खालामदोंमोन कंग्रेसआनो कंग्रेसनि दिनावसो रिकमेन्डेसन थिनहरदोंमोन RGI 8 टाइम्स टार्न डाउन खालामदों रिजेक्ट खालामदों दा फैबाय थानायाव जुदि माने राजा लामायाव ओंखारबोगोन जों सोमावसारगोन बेथ' स्टार्टिं बे आराम्भनिसो जादों जोङो जागायजेनदोंसो गतिके आरो उफाय गैयाब्लाथ' जोङो सुप्रिम कर्ट पर्यन्त जों थांनायनि थाखाय थियारि जानानै थाखाबाय जों थेंक इउ